खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो गोनां रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गोनां रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बेटिं एप खुलिनायनि थाखाय पुलिसजों हमजाबाय 250नि बारा सुबुंफ्रा। बे जाथाया जादों छत्तीसगढ़नि रायपुराव। पुलिस बिफाना मिथिहोनाय बादिब्ला बिसोर हमजानाय सुबुंफ्रा अनलाइन बेटिं एपनि सेन्टार खुलिनानै गोबां सुबुंफोरनि रां खामायनायनि दायाव बिसोरखौ हमनाय जादों होनना फोरमायदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे एप्सखौ दुबाइनिफ्राय माखासे सुबुंफ्रा सालायहरोमोन होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं दिनै 25 अक्ट'बर आरो दिनैनि दिना सान मन'नायनि दिन। बे सान मन'नायनि गासै समा 4 घन्टा मिनिट 3 जागोन होनना मिथिनो मोन्दों। बे सान मन'नाया सानजौफुनि 2:30 बाजिनिफ्राय जागायगोन आरो बेलासिनि 6:30 बाजिसिम जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। आसामनि प्लेनेटरियाम किउरेटरआ फोरमायनाय बादिब्ला आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव बे सान मन'नायखौ नुनो मोनगोन होनना फोरमायदों। थामथि रादाबाव दं आथिं आखाइ थोंसे जदों। बे जाथाया जादों बाक्सा जिल्लानि सालबारिनि फातेमाबाद साहा बागानाव। जाथायनि सोमोन्दै मिथिनाय बादिब्ला सिटिसि मेसिनजों साहा बिलाइ खाबाय थानाय समाव सिटिसि मेसिननि सिङाव आगसिनि आथिङा बोरैबा हाबनानै दानस'जादों होनना मिथिनो मोन्दों। आथिं थोंसे जजानाय सुबुंनि मुंखौ फातेमाबादनि थागिरि सुलमान खेरखाता होनना मिथिनाय जादों। बे सुबुंखौ दासिमाव बरपेटानि फाखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेज हस्पिटालाव थिसननाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। बे जाथायनि सोमोन्दै पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं जर्जिया मेल'निया इटालि हादरनि गोदानै गाहाय मन्थ्रि महरै मैया समायखिरा लाबाय होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला जर्जिया मेल'नियानो इटालि हादरनि गाहाय मन्थ्रि जानाय गिबिसिन आइजो। जर्जिया मेल'निया 45 बोसोर बैसोआव मैया इटालि हादरनि गाहाय मन्थ्रिनि बिबानखौ रुजुनबाय आरो समायखिराबो लाबाय होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।